Dia na pabo. Isora hok jao. Sir, sir, please, sir, sir. 아이 하동키 나가 앞세 옥항아 정리 하려니 다가이 가운이 저거 바운바이 Jasim orai somsim nenani thagun आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायो ना नोंसोर हाबेलाय आलालायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आड्डाखौ एटाक खालामगोन जोंहा दा मोसानि